पहिलानो जतनो खुलुमका बुसुनि जिनि जत अग्रा रंनो जिनि जत समाजनो खुलुमका किसिजा कक मासानाय बुसुनि जराव तो जों चालाय नुंलाय तंथगलाय कथालायमु दरिया जिनि फेस्टिवल अंगो बुसु फेस्टिवल अंगो जिनि जत समाजनो बिजु अंगो मियाओ टिसिबि बाय अर्गानाइज खायजा गारबो कायसा फेस्टिवल बुसु फेस्टिवल अमायनो जिनि हतानि बिसिंतैबो जिनि गरिया फेस्टिवल अंपि अंखा अमाहाय उदिपुर किलाबो अंखा आं साबाय थांबो प्रग्राम थांजा जिनि महाराष्ट्र मनेवर इनिगेरेटर चीफ गेस्ट पहिला बो आगरतलानि मिया फायका चारटानि सिगांनो राजबारिनि फायका कारबो एटेनमानि प्रग्राम बुसु फेस्टिवल जिनि कारबुंनि एमएलए आनि ताखुक संजय मानि त्रिपुरा बो महाराज बाय करलायका साका जे कारबु तो असक दाते फाय सपायखाय बरक फाया जेसो हर थुक असक बर बांगो बरक करेंगे प्रग्राम नायथयावनाय मोसां यावनाय अबनो जिनि ताखुक संजय मानि त्रिपुरा महाराज न साका बिनोलो हंकाय बुबाग्रा अंपियो प्रग्राम थांका बो डायरेक्ट फायबनि जे कारबुनि बुसु फेस्टिवल एते नङायनो आनि दा खुब संजय मानि त्रिपुरा एमएलए बुनि कबायसे बो अंपि थामनि आर जे जिनि एमएलए बो अंपि थानि सामनि कक्त हामयानि बागै बरक फायगा तो प्रग्राम मासांलाय खालायनाय अबनि बागै अंपि थांखाय तो आहायनो बरनो खुलुमकाय तो फायमियाब्ले प्रग्राम थानाय महाराजाय बरो जरा मारनाय मतो उलुसि कक्सानाय जिनि जतनि अक्रा जिनि समाजनि जतनि अक्रा जिनि समाजनि जे नारां जिनि चौधरी जिनि राजा जिनि अक्रा जतनि सानाय समाज जिनि कुसुगु दङ जतनि उलु कक्सानाय बुनि जरा आलादा अमाहायनो बुनि 11 बाज थांखना बा 12 बाज थांखना प्रग्राम पाइते या महाराजाना कायसा भॉइस मेसेज रमनि दंगो दुंबुर प्रग्राम खायनि बागै जिनि जे आर मै जानाय तंनाय दा खुग्रनो बायके जों चुबालायनाय मनो जों बायके इनकामनि लामा जों फुनुरनाय अबाहाय तैबान मेसेज खायका गाहाम मेसेज जे इ जिनि बरकनि बिसि ताबक बुसु आजरनो बनाय एसएमएस खायका जिनि बरन बाय गाहाम मेसेज जिनि जे दुंबुर तंनाय रनि बागै ओंखाय जों मा बुजिलायनाय जे लामा हाकसा माने डिस्टेंस पहिला तो ब कारबु फाक्या बिनो लोकेशनि ताखौ संजय मानि साका अंपियो थांग्रते महाराज जेहेतु दिन प्रग्राम बरतो मनिबा अंपिनि पुरे और फासिदि बिनि कमनो खानायनो बो अंपि थांजाका अंपिनि आबार किफले कारबु फायनाय ब 12टा समय आबार करबु थायते नंनाय करबुनि आबार किफले राजबारियो हपुं तो जारनि खायतो मायाब्ले जों मा बुजिनायब्ले जों बसानि कष्ट आणि सीएम साबो फुङो फुंखाय साकानो 2 आवर्स बो रेस मालाका 2 घंटा बरनो मातुका सुरि हान्याङो डॉक्टर एबे सेका किसा रेस हेग्रा दिने बमिया मेसेज रजा जे सिनि बिसिंगो थांसा जों यूनिटी बाहायके फायनाय मेस आनासनि अंखाय जों बनो बाहायके क्लियर खायनाय कन्फ्यूजन अंखाय जों बाहायके क्लियर खायनाय सोबर से मानालेले न्यूज ए कन्फ्यूजन खायनायनि ट्राय खायके सिनि बिसिंगो मिस अंडरस्टैंडिंग नबो मियागो क्रिएट खायनायनि बो ट्राय खायके नुखा जे बांला बाय सिका कायसा जे किसा मयतो करे इमाहायनो महाराजा प्रधान अतिथि हिसाबे इनोग्रेटर हिसाबे निमंत्रण थाकार परियो त्रिपुरार प्रग्रामे बुसु फेस्टिवले उनि जायनि उनि गियसे अंपिते हदार प्रग्रामे गोरिया फेस्टिवल एखाने गोरिया प्रग्रामे गेसे केनो जायनि उमाहाय के मिस आनासेने कन्फ्यूजन जिनि बिसिंगो कथालाया खायनायनि बो ट्राय खायका जोंबो जोंनो वालायरनो ट्राय खायका जोंबो जोंनो कथालाया खायनायनि बो ट्राय खायका अमाहाय के ट्राय ताखायदि कन्फ्यूजन जिनि बिसिंगो मिस अंडरस्टैंडिंग खायनायनि ट्राय ताखायदि नेक्स्ट टाइमो बेले हामियावनाय जिनि बिसिंगो बाहाय के जों यूनिटी तोहनाय यूनिटी जों बाहाय के प्रमोट खायनाय हाउ टू ब्रिंग यूनिटी आमसे जों ट्राय मा खायनाय
sini bisingo kathalaimu how to develop unity amrita sing try ma khainai jebabe bo news khaikya abato belai chaliya no doubt poiler jora no bo coverage khaito ka jati sibini program busu festival no bini last ke bini kisi sa mistake bano sini bisi hamya thaka sini bisingo pura impression hamya thaka esi deliberately jodi bo khaito hunke bino bo chaya amuni bai no na sana musugo ani bomo Rajesh Tripura nenu bomo Rajesh Tripura mianu bai ora malai ja photo bo bulai ja no Rajbari thangai sini Maharaja no ya thiromai Rajbari lomba bokti hino bangla ko bai ke khul manung ma binanu tho eje sini kaini society no bo sini TCB no bo subolai buthono bo ma binanu tho jenu misunderstanding confession khane no try ke mane nang sini hodorom ma chana nong tho jenu misunderstanding confession no develop khane ne mane obai hamya mane no promote khai mane nino bo belai chaya omai ke takhai di nino bai ke news khai mane bangla bai jori chana na ke bangla bai chana aisi no nijero bujara na nai horo pung jane ke ne basa ba ke matung thuai tong khai ang sabai tho jemya program etenong ko no ki philei basaram nang liya ang kisa je dakte hor thunai borogro hor thugui ma thuai tong kai শরীর টং থই আই থাকো जों ঠিক মতে মুক্তি জরি চিনং याखै गावबा सिन बसागो कष्ट फायो अमहाय माने जों मा बुजिनाय